बानानि मोननाय ना आखाइ बेन मोननाय औ जा टेस्टि संखायो बियो बयल खालामदों बेखौ दा बयल होनो नामा हाय मालाय दै बानानि मोननाय नाखौ संदों अफिसाव संनानै होदों बिराद मोजां बे मानसिया बेनाव जाय हिनजाव फैयो लाखि जागोन जा गोथाव बे ना फिसा फिसा बाथोन खालामबाय बेखौ बरिया टेस्टि ओमफ्राय नै आरो दंबावो नायानो ना दै बानानि मैयाबो खथ' बुरजा मोनदों नै बा जा मोजां एवबाय आरो गांजेमा दंबावसो गांजेमायाबो गांजेमा इयो नै गांजेमा जायखिया नों नुबायानोसै आयौ आं नुवाखै हौवा गोथौ दे गांजेमा ओमफ्राय नैबे बेखौ आं नुदोंसो मिथिबाय बेखौ एवाखै आं माने बयल खालामनायखौ बयल खालामनानै जोङो बेखौ जादों थावजों एवखांबा गिस्टिक जायो बेबायदि एवनानै जायोबा गिस्टिक जाया सोलोंनो हागोन नोंथांमोना नायनो हागोन बेखौ देखायनानै माबायदि बयल खालामो थाव होआखै दे नाखौ दैजों रुबायसो आराम हालदै माबा मस्ला होनानै बेखौ लगायखायो आरो लगायो गासिबो संख्रि बानलु एसे मस्ला होबाय हालदै होबाय थाव एसे होबाय ओमफ्राय बेखौ लगायो आरो लगायनानै मिक्स खालामनानै बेखौ खेबसेनो रुदों आरो मानसिफ्रा रोङा ना जाया जोंनि बर'फ्रा मालाय थावजों एवखांनायखौ जायो